बेलाइखे खातुं लायो जों दिनै सिनिति प्रामथा किला बागमा ब्लक निङै जों राया हाथि व फाइसो फाइलाइजाक जोंनि कायसा बसाते पान्दा दंमोनि अ पान्दा तिनि एमन बाबे इतिहास जोंखा रांसाकनि सालंखा जों पर तिनि पान्दाव न वाइनिं जॉइनिंग प्रोग्राम मा खाइलाइखा प्रथम जों जॉइनिंग खाइलाइखा चार परिवारनि आष्ट बुटार ताबखायनो सिनि किसु संखालगु परिवार दंनाय सिनि मुस्लिम ताकु बुकुरक बरक ताबखायनो जों बाय फाइ गोरों फायै टोटेल 20 परिवारनि 120 बुटार जों बाय सिनि टिप्राम थाव तिनिनि सिनि सिनि बुबाग्रानि वानसक मुंनो हाजागै तै सिनि किला बागमा टिप्राम थानि तुइदुल मुंनो साजागै हाजागै जों बाय तिनि गोरों फाइखा हाय होनैनो आं तिनि किला ब्लक नि टिप्राम थानि प्रेसिडेंट हिसाबै ब्रंनो आनि खाकु पुरबाय खाका हाबाय ब्रंनो लाम सौगैनावो फाइदि जों बुसगाङो अमा हायखेनो तै बुसिनि लगे फाइबैदि जों ताबक सुदु एकटाइनो बुबाग्रा अबुबाग्रानो जों जतनो कोनो जाति हुया जों मुस्लिम हुदे जेनारेल हुदे जों बरक हुदे जतनो पालबाक सकेनो सिनि त्रिपुरा अ त्रिपुरानो जों तैसा नायथक खाइ सिनि जे माथाय आरो बिसिङो जानि जे माथाय बनो जों जानि जाते कहा के उन्नत इंला थोनैनो सिनि बुबाग्रानि नायमों अ नायमोंगो जों बाय बरक खायनो गोरों फाइमोन बांगै बरकनो बेलाय खे पाइप्लाया हामजाग मोन मारो बुबाग्रानि इंगै नायनो बांगै बेलायखे जों दिनै खातुं लायो अ खातुं मानियो जों आसा खायनाय दैबो सारा त्रिपुरानि सिनि ताकुबसरनो पबकनाय जत ताकुबसर फाइबेरि जों ताबक गुबुन पार्टी खायलाया सुबो एकमात्र बुबाग्रा अ बुबाग्रानो जोंनो पियक मानाय ब नसिनि थिनां ब नसिनि भबिष्यत हाय होनै फाइबैदि होनै आं पाइथागा पबक नारगैनो आं दिनै ससियेल मिडियायाव फाइमोन आंनि कगनरन पाइरेखा जतनो हामबाय बुबाग्रायाव लथुं टिप्राम फाइव আমরা তারার ইয়া খারাপ দেখি আমরা সবাই সিলিন্ডার করছি টিপ্রামঠা কিন্তু রাজবংশ আমরা রাজার লোক আমরা